बड' निउस नायगिरि गासिबो रायजो राजानिसिम फुंबिलिनि गोजोननाय बावहरनायजों लोगोसे नैबे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाबाय। दासिमनि माखासे गोनांथार रादाबफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम उइदाउट स्किप फुलि नायलांजोबदो। लोगोसेनो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लाबाय थानो थाखाय। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोनलागै होनो आखायाव लादों। MCLA मुनमुन ब्रह्मखौ नंखाय एफिडेभिट होनानै बिसायख'थि गेलेदोंमोन होननानै UPPL दोलोनिफ्राय केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। मैया 23 फेब्रुआरियाव क'क्राझार CGM कर्टआ नंखाय एफिडेभिट नङामोन होनना रोखा खालामनानै होयो। फल्स खोथाजोंनो UPPLआ दङ। फल्स खोथा बुंनानैनो रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामगासिनो दङ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव मुनमुन ब्रह्मआ गोख्रोङै सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लायाव बनसुनि नैथि गायसनथाय सान फालिदों। मैया 23 फेब्रुआरियाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्डस क्लाबआव बनसु आफादा नैथि गायसनथाय सान गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजायो। बे हाबाफारियाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जायो आरो बड'फा UN ब्रह्मखौबो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै होदों क'क्राझार जिल्ला बनसु आफादनि नेहाथारि जोंदाव बसुमतारिया। बनसुआ बड'लेण्ड दाबिनो थाखायनो जोनोम जादों। माब्लाबाबो कमप्रमाइज होननाय सोदोबा बनसुनि डिक्सनारियाव गैया होननानै बुंदों जोंदाव बसुमतारिया। बे समाव आरोबाव मोनसे गोनांथार आरो गोजोनथाव रादाब नोंथांमोननिसिम लानानै फैदों रायजो राजाफोर। BTRआव गासै 10टा स्पेस सेन्टार बानायनायनि थांखि। मख'नो गोनांदि BTRनि CEM प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला BTRनि मोन 10टा साइन्स कलेजफोराव स्पेस सेन्टार बानायगोन। बिनि गेजेरावनो देबारगावनि हायार सेकेन्डारियावबो मोनसे स्पेस सेन्टार जागोन आरो बेनो गासैनिख्रुइबो गिदिरसिन सेन्टार जागोन होननानै फोरमायदों BTRनि CEM प्रमद बर'आ। भिउमिका स्पेस प्राइभेट लिमिटेड आरो BTR सरकारजों मोनसे गोरोबथाबो जाबाय होननानै फोरमायदों प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि थांखिया BTRनिफ्राय साइन्टिस्ट दिहुननाय। जोंनि फरायसाफोरा बिजाबावल'सो फरायनानै मोनो स्पेसनि सोमोन्दै। नाथाय स्पेसनि सोमोन्दै बिजाब फरायनानै आरो प्रेक्टिकेलि गोबांसिन नलेजफोरखौ जेन आरजिनो हायो आरो बेफोर स्पेस सेन्टारफोरा 10 बोसोर 20 बोसोरनि उनावब्लाबो BTRनिफ्राय साइन्टिस्ट जानो हानायाव जेन मदद होयो। बिनि थाखायनो बेफोर स्पेस सेन्टारफोरखौ बानायनो थांखि लादों होनना बुङो BTRनि CEM प्रमद बर'आ। बङाइगावआव थिलापारा होननाय गामियाव हानि जेंनाखौ लानानै दुंहाव थासारि। হাজার হাজার মানুষ বসুন্ধরার নাম উঠা নাই। কিমান মানুষ আছে আধা বিঘা 1 বিঘা মাটি ওকে বসুন্ধরার নুঠে নাম কাটা গেছে ভুল হয়েছে কিবা হয়েছে। আচ্ছা ইহঁতে কেনেকে আৰু মাটি কিনা বিক্ৰী হলে আমি জানা মতে মাটি কিনা বলে আহিবা লাগব মানুহজন। মানে ইহঁতৰ বোলে পাট্টাৰ মাটি, কিন্তু আমিতো ইয়াতে 30 বছৰে হ'লোঁ, কিন্তু ইহঁতৰ পাট্টাৰ মাটি বুলি আমাক উচ্ছেদ কৰিবলৈ আহিছে। দালাল মণ্ডলে মিলি দালাল মণ্ডল এইবিলাক গোটাই মিলি আহিছিল আৰু। মই 35 বছৰ হ'লোঁ, তে আজি প্ৰশাসন লৈ মানে উঠাব আহিছিল। উঠাব আহাতে মানে অলপমান নটিচ চটিচ একো দিয়া নাই মোক, নটিচ চটিচ একো দিয়া নাই। প্ৰশাসন লৈ আহিছিল ইয়াতে উঠাবৰ কাৰণে। তে মানে অলপ হুলস্থুল সৃষ্টি হৈছে ৰাইজৰ, মানে ৰাইজ বহুত ৰাইজ জমা হৈছিল। হোৱাৰ পিছত মণ্ডলক মানে এনে খেতি দিছে, খেতি দি মানে একদম বাধা বেৰা দিয়া হৈছিল। आशिष मुंनि सासे मण्डला बङाइगावनि थिलापारा गामिनि बिपेन बर्मन, मुकुल बर्मन आरो सन्जय राभा बिथांमोनखौ थानाय बिथानिफ्राय होखारनो पुलिस लानानै थांदोंमोन। नाथाय गोबां रायजो राजाया खौसे जानानै मण्डलखौ होना हरनायखौ नुनो मोनदों। थिलापारा गामिनि थागिबिफोरा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बिपेन बर्मन, मुकुल बर्मन आरो सन्जय राभा बिथांमोननि हाखौ गुबुननि नामआव नामजारि खालामनानै बिथांमोननि हाखौ सेख'ना लानो
नाजादों होनना फोरमायदों। नाथाय गासैबो रायजो राजाफोरानो साखि हिसाबै गसंदों दि बिथांमोना 30 बोसोर जोंजोंनो लोगोसे रायजो जाबोदों होननानै। रायजो राजानि खौसेथि आरो थासारिया दुंहाव जानायाव मण्डल आरो पुलिस गासैबो थांफिननांगौ जायो। रायजो राजाफोरा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों मण्डलनि सायाव नायबिजिरनो थाखाय। बे समाव राजखान्थिनि मोनसे गोनांथार खौरां लानानै फैदों रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। पृथ्वीराज नारायण देब मेसखौ बिपिएफ दोलोआ पेनेल लिस्टआव सोनायखौ दुखु मोनदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। मैया खौरांगिरिनि सिगाङाव मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया पृथ्वीराज नारायण देब मेसनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। पृथ्वीराज नारायण देब मेसआ बर'बो नङा आरो ट्राइबेलबो नङा। बेबायदि सुबुंखौ माबोरै एथ' गिदिर पलिटिकेल पार्टिया जायगा होखो? बियो गनायथाव नङा आरो जानो हाया, बुंदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। एमपि नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ इनभेलिड खालामनायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों दानना होनो हाबाय। नाथाय लोगो लोगो पृथ्वीराज नारायण देब मेसखौ खाबु होयोब्ला बे एखे लामायावनो थांफाफिनगोन, खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। मख'नो गोनांदि पृथ्वीराज नारायण देब मेसआनो हाग्रामा महिलारिखौ केस होदोंमोन। बिटिसिखौ कारापसन खालामदों होननानै पृथ्वीराज नारायण देब मेसआ हाग्रामा महिलारिखौ केस होदोंमोन। बेबादि सुबुंखौ बिपिएफआ मा बेबस्थाजों पेनेल लिस्टआव लाबोखो? मख'नो गोनांदि बिथां पृथ्वीराजनि मुङा पेनेल लिस्टआव खाबु मोननाय लोगो लोगो बिपिएफ दोलोनि मावथिफोर आरो रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बिपिएफल' नङा, गुबुन बिरोधि दोलोनिफ्रायबो एज ए बर' हिसाबै हाग्रामा महिलारिनि फारसे दुखु मोननायखौ नुनो मोन्दों। रायजो राजानि फिडबेकखौ नायनानै जोङो बुंनो हायोदि हाग्रामा महिलारिया गिदिर गोरोन्थि खालामबाय। जि समाव जाय बिथांमोननि थै-थां नाजानायनि गेजेरजों एमपि नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो हादों, नाथाय लोगो लोगो सासे एसटि नङै सुबुंखौ खाबु होनाया गिदिर दुखुनांथाव। पृथ्वीराज नारायण देब मेसआबो ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दं होनना इसारा मोन्दों आरो बिथांनि सार्टिफिकेटखौबो दानना होनो नाजागोन होननानै बुंदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। जायफोरा सिखावै एसटि सार्टिफिकेटखौ लानानै दङ आरो बे सार्टिफिकेटजोंनो साख्रि मावनानै दङ, बिथांमोननि सार्टिफिकेटखौबो दानना होनो नाजागोन होननानै बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। नब कुमार सरनियाआ माब्लाबाबो इलेक्सन गेलेनो मोनला, नाथाय बिथाङा गावनि मोननो गोनां साजानिफ्राय माबोरै खारग'नो हागोन बेखौ साननानै आगोर मोनाखै आरो गावनि सन्मानखौ बासायनो थाखायनो इलेक्सन गेलेफिनगोन होनना बुंबाय थादों होननानै बुङो मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। सरायजोबोद दिनैनि थाखाय खौराङा बेसांखिनियानो। थेंक इउ स' माच। जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनबाय अननानै लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। थेंक इउ स' माच।